हेलौ आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन, मानोना नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ मा जागोन। मानोना जोंनि गोबां हिन्जावफोरनिफ्राय कल फैदों, जन कार्जि बिथांनिसिम गोबां कल रिकुवेस्ट फैदों। मानोना बाथ्राया ओरैबायदि, जोंखौ हमनो नांला आदा, जोंखौ हमनांला, दिनैनिफ्राय जोङो बेबायदि गाज्रि भिडिअ लाबोला। बेबायदि जन कार्जि बिथांनिसिम गोबां कल रिकुवेस्ट फैदोंमोन। जोंनि गाज्रि गाज्रि भिडिअ लाबोग्रा आइजोफोरा जोबोद गिदों गिदों आरो जोबोद सिन्था खालामदों। जोबोद बिथांमोना बुजिबाय जानांगौ, बुजिदों जाहाथे खनजिता बर'खौ जेरैबायदि रायजो राजाफोरा हमनानै साजा होबाय, रायजो राजाफोरा हमनानै साजा होबाय, एबसुआ हमनानै साजा होबाय, बेखौ रिल्स बानायनो थाखाय बन्द' खालामनाय जादों, बन्द' खालामनो थिननाय जादों, गोख्रों राहा लानाय जादों। थिग बेबायदिनो बेखौ नुनानै जोंनि बर' आइजोफ्रा बुजिदों जानांगौ, हमनो हादों जानांगौ गोरोन्थिखौ। थारैनो जों गोरोन्थि मावमारदों, जोंना गोरोन्थि जामारदों, बे बाथ्राखौ जोंनि आइजोफ्रा बुजिदों। थ' बेबायदि बुजिनायखायनो जोंहा जन कार्जि बिथांनिसिम गोबां माने कल रिकुवेस्टआ फैदों आरो जोंखौ बेबायदि खालामनो नांला, जोंखौ हमनो नांला, बेबायदि माने जोङो दिनैनिफ्राय गाज्रि भिडिअ लाबोला, मोजां भिडिअ लाबोसिगोन। थ' बेबायदि नोंथांमोना बुजिबायबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। मानसिया गोरोन्थि मावखायो नङा होमबा? गोरोन्थिनिफ्रायसो मानसिया सोलोङो। बे बुहुमाव रावबो मानसिया गोरोन्थि खालामै गैया, गोरोन्थि मावै गैया। गोरोन्थिनिफ्रायसो जोङो सोलोङो। रावबो मानसिया गोरोन्थि खालामाब्ला सोलोंनो हाया। थ' जोङो गोरोन्थिखौ जोङो रियेलाइज खालामनो हानांगौ। जोंना गोरोन्थि जादों, आंना गोरोन्थि जादों, ओंखायनो जोंखौ समाजा मोजां मोनाखै, रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। थ' जोङो बुजिनानै गोरोन्थिनिफ्राय एरायनानै बे लामाजों एरायनानै गुबुन मोनसे लामाजों जोङो मोजां लामाजों जोङो एरायनानै थांनांगौ नङा होमबा? थ' जोबोद गोजोननाय मोनदों, आंबो गोजोननाय मोनदों, दा जन कार्जि बिथाङाबो गोजोननाय मोनदों। मानोना हिन्जावफोरा जिथुनाखि बुजिबाय, गोरोन्थिखौ हमनो हाबाय, गोरोन्थिखौ बुजिनो हाबाय, बेयाव बिथाङाबो गोजोननाय मोनदों, आंबो गोजोननाय मोनदों, सारा बर' रायजोआनो गोजोननाय मोनदों। नोंथांमोना दिनैनिफ्राय बेबायदि बिदि भिडिअ लाबोला, लाबोनाय नंला, बे बाथ्राखौ जों खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। खिन्थु नुयोब्ला आरो जुदि बेबायदि भिडिअ लाबोनाय आरो नुयोब्ला इयुनाव माबा मोनसे बिनि राहा लानाय जागोन, बे बाथ्राखौ जन कार्जि बिथाङाबो फोसावदों। थ' साबायखर थाबाय जाय जाय बे गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै बुजिबाय, हमदांनो हाबाय, बिथांमोननिसिम आंबो साबायखर बावो, रोजा रोजा साबायखर बावो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन, गोजोन्थों।